लैथोया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै बे माब्लाबाबो जानो हाया आफा माब्लाबाबो जानो हाया गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा माबायदि मोनखो नोंसोरो नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो अख्रां सौसि बिबायग्रा बे नोंनि गोसोआ बे गांसोबारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो सनाथियासो ओंखाम जानायनि सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा नोंनि नुबाय बोरलाथिन गावहरनाय बायदिसो जेरै गावहरो सिदा थांखायो खेंखेंखेंनि आंजों सोलिया मोनथिबाय आरो आंनि बे कन्डिसनखौ बिसोर मिथियो नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो आंदि मा जानानै थादों आरो बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा मानोना जोङो मानसिसो जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो बिरिद' नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो सोर दङ नोंहा बे जिउआव जायफोरनि गोसोनि साननायाव मैला सिथाबनानै थायो बेलाय बहा होनो मा सोमखोरनि आखाइखौ सिफायनो ओइ सेंग्रा थोलै नों बबेनि एसेबां दुथां हा 10,000 20,000 30,000 बेसेबां नांगौ बुं आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो आरो नों बेखौ मिथिनानै ला गोरिब मानसिनि आखाइजों सोबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा मिथिबाय